हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। दा आं नै बिजनियाव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर। बिजनियाव थांनो नागिरदों दसे ओरैनो बेरायनो। ओंखारखांबाय नै लाजोब्बाय। आं स्पेक गानाबा गारि गाखोनो हाया लोगोफोर, मेगना बोरैबा जाजोबो बार हाबनायजों हाद्रि हाबनायजों, बेखायनो स्पेक लाखाबाय आरो आं नै गाननो गारि गाखोबा। बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नायलांदो आं मा खालामो, मा लायो। जेबोथ' लाखाया, ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों आरो। शपिं हलाव शपिं खालामनो हाबदोंमोन आरो जों लोगोफोर। ओमफ्राय बेयाव सिङाव भिडिअ खालामनो एलाउड होआना, बेनिखायनो आं भिडिअ लानो हायासै आरो। गस्ला नायनो होननानै हाबदोंमोन। नायलाय लोगोफोर, गारिया लांदां जाबाय। गारि सिट कभार होनो नागिरदों आरो लोगोफोर, बेखायनो मोनालायबाय। मोनाथारबाय, दासो थांफिननो नागिरदों। ट्रेन फैदों। जों एसे एक्सप' बेरायनो नागिरदों आरो लोगोफोर। बिजनिनिफ्राय फैफिननानै एक्सप' हाबफैबाय आरो जों। बलांगुरियाव एक्सप' जादोंना, बेयाव एसे बेरायलांसै होननानै हाबफैबाय आरो। मोनाखाबायबो ना जेराव, बेरायलांनोसै एसे एक्सप'आव। Acha. Pilih bola itu. Naik, namanya ini. Cing gथ'फोरनि गेलेग्रा गोजासो आरो लोगोफोर। cing गथ'फोरनि ट्रेन दंमोन आरो, ओमफ्राय नैबे बारलाग्रा बारा गिदिर नङा आरो। एक्सप'आबो फिसासो, ओमफ्राय ओरैनो बांद्राय गिदिर दखानबो गैया। ओरैनो दसे बेरायबाय आरो, ओमफ्राय बेरायनानै थांफिननायासै आरो लोगोफोर। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै आरो।